रावनियावबो हाबाखै आरो माने खामानिखौ जेन'बा हमनानै ला बै जब माबा न' मोननायफोराल' मावनाय बिदि जाहैबाय दा जोंनाव गरसेबो गैया बिदिनो आंनि माबाखौ फोरमायनानै आं जनाय जाबाय आरो बानायनाय साफा खालामनाय बिनि मुङावबो इएनटि लेगानिफ्राय थाखा मोनखानांगौ बे लिरखानाय सरखारनि आरो बेवहाय पायखाना थानांगौ दंखल थानांगौ बेखौबो बे माबानि थ्रुयैनो बै पिएमएवाइ जाय जिखौ मोनदों बे न'नि थ्रुयै मोनखानांगौ बेनिफ्राय बेखौनो इएनटि लेगानि थाखा बै आलिखौ मावनायखौ सोना होबाय होननानै सोनानै होनोबो हागौ आरो बेनिफ्राय बे आगोलनियाव बख'ना जाखांबाय नालाय बेखौबो थगायनानै बेखौनो सोनानै सिगि खालामनो थाखाय राहा लानाय पलिसि आरो बे मोनसे बुद्धि दा बिदिबो जानो हागौ आरो बेयो दा ओंखायनो अफिसाव थाङोबा रोखा जागोन खिन्थु बै जाय न' मोनदों बे मोनखानांगौ हाब्ला मोनखानांगौ बे बारि बागान बानायनायनिबो मोनो पायखानानि मोनो बेनिफ्राय हाखौ खोनायनि मोनो बेनिफ्राय जोंनिया मा खालामो रायजो राजाफ्रा थाखाखौ गावनो मोनो बेनिफ्राय आरो खायसे खायसे बिसोरनो लट'बो होबोयो सोरबा सोरबा अबेबा अबेबा जायगायाव बिदि जादों गाव बख'नो थांबा बिसोर मानसि थांफायो न'नि बिनिफ्राय बिसिनियाव होनायाव ओमफ्राय बे न'आ कमप्लिट जाहैया खिन्थु होनो नाङा बिसोरनो दा गावनि एकाउन्टआव थानायखौबो जुदि सोरनोबा बख'नानै जुदि होफिनोबा नोङो लुनो रोंनाय नङा न'आ ओंखारनाय बिदिबा जों लुनो हागोन होननानै होनायावनो जुदि थगायजायोबा बेथ' गावबा गावनि गोरोन्थि जाहैलायबाय खिन्थु होनो नाङा खायसे खायसे न' मोनग्राफोरनिफ्राय मा लाबावदों 10,000सिम खायसे खायसे लादों आं बेखौ मिथिगौ आं दाख्लै भिडिअ बेखौ दा रायजो राजाजों बुंनांगौ दा मावनाया नोंना जों बेखौ मिथिगौ मावदों होननानै गासिबो एखे जागोन बिनि दं 12 दिननि दं दिननि दं मावनाया खिन्थु इनि फैसाखौ मोनगोन ना मोनाखै बिसोर मोनाखै होनबा बे मावनाय मावबाबो ने मा जागोन दानिया सुइ दं गैया सुनायावबो नै इयाव सुइ लांनांगौ मावै मोनसे मावैनि सिगां बेसे दंखायोमोन गैयामोन